Oh no! Dinaldi. 哎呦我的妈！Mani fasla birlan pai, reiru mohra geolan pai, oh sona, oh sona. तेरे लिए दुनिया छोड़ दी है, ये तुझ पे ही सांस आके रुके. Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय. थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो. जाखावदो. बा जानायफ्रा नायदो नै गुदलाब गुदथाब मा जानो नागिरदों बिसोरो पर'था. 哎呦我的妈！सासेयाथ' लावदुमा लावदुमसो नांसिगोन नामखौ है नोंसोर भिडिअ बानायबाय थाया मोखां नै खाबायानो आमफाया आमलाय फिथाइखौ साहेबजों रायजागोन नोङो नै बे फिसा फिसा खायो नामा आमलाया मेरला दङ बेहाय गरमाव दायो जानांगौ ओइ नै बेयाव गिदिर गिदिरथार मेरला बिफां आरोना बिफाङाथ' ओइथिंबो लाइन लाइनथार ओइथिं ओइ नै लोगोफोर ख्रिख्रिथार नै वाव फिथाइया ख्रिख्रिथार नै दायो आं गाखोनोसै दंफाङाव थांलाय थांनानैलाय मोजां थां इयाव दहाय गामसा सोनाय प्लास्टिक दंमोनदां माथो ए मेथाइ लानाय माबा लाजागोन इयाव आखाइ नांदों थांलाय उनाव थांलाय ओइ प्लास्टिकखौ मेथाइ प्लास्टिकखौ लाना थां आं जाबावबायसो एसे गिदिर गिदिरखौ खा मोनहानायखौ मेरला बिफां दं नै आमलाय बिफां बैथिंनिया बारा फिथाइ गैया ओइथिं दंबावो बिफां मेरला बागान गेजेराव जानो लुगैनानै लिंफो थाबजाबाय आंजों बुरजाखा मोनगोनसो नङाबा बा जि जाफैसैमोन खम सिख्लाफोर नुगौबा फैनानै बेरायफैयोमोन बियो बिदिसोमोन नै लोगोफोर जि बरिया ख्रिख्रिखा हारसिं जाजोबगोन जालाय नोङो मोनजायोबा हारसिं मोनजाबाय नै प्लास्टिकसे जि बरिया जाखादों नै बागाना आयै जि मोजां नुदों बोथोरा हाबाब समायनाथार गासिबो ओरैजाय लामायाव दंजोबो आरोना बिफाङा ओइथिंबो दंजोबो बिफां आमलाय बिफां गोजा ओमफ्राय ओरैबो दंबावो आमलाय बिफाङा ओमफ्राय जों दायो थांसै मालाबा लांफैबावनांगौ जोंहा नै मेरला दं रावबो दा खावफैखा आं खिथाया आरोना जायगाखौ अबे जायगानि बेयो जोंनि खाथियावनो दं बे आमलाय बागाना साहा बागान खाथि जाखायो नालाय जोंना गामिया नै ओरैबायदि मोजां जादों बोथोरा